दिनैनि भिडिअ'आनो जालायबाय माने बानलु गोरान देनाय बानलु गोरान देनो नागिरदों। बानलु गोरान देनायाव मा मा जगार लादों। बानलु गोराननि कर'ना जानो हागौ नालाय ओंखायनो नै मास्क गाननानैसो बेखौ देनोसै आरो आङो दा फारसे आखाइजों भिडिअ फारसे आखाइजों मास्क गानबाथ' मा जाबावगोन दा ओरैसो आलायग्रोना लानांसिगोन। बेनिफ्राय नङाबा बानलु गोराननि कर'ना हाबनो हागौ। अभारद्राय जागोन एसे खांना दोननांगोन नामा देबाथाय गुन्दैसो जालांगोन नामा बुंनो हाला दा देनोसै। देलांसै गाय हाबमारबाय बानलु गोराननि कर'ना भाइरासआ आंनाव। थबसिसेया उवालसेयानो इसिमल' जाबाय नै। बारा गुन्दै देनो हानाय नङा बिराद हाबजोबो गन्थंआव हाबजोबो। गन्थंआव हाबजोबबाय बाब्रे जानाय नङा मेगना गोजा जाजोब्बाय। जानाय नङा दसे जिरायनांगोन। देखांबाय गाइस सिरा बायदिसो नुलायलांबाय। होद मेगन गन्थं आलौजोब्बायहाय सेस बिनि माबा पाउदार गफंनायफोरा सेस मोखां गन्थं आलौजोब्बाय मेगन खाथि खाथि आलौजोब्बाय सुवाबो जाबावगोन बे बिनि पाउदार गफंनाया बारबो बारदोंना एसे एसे सान्दुंबो दुंदों बारबो बारदों एकदम गैला अबस्थाहীन गोलोमजोब्बाय खि फारसे आरो सान्दुं गोसायाव देयाबाथाय जाया। सान्दुं गोसायाव देबासो इयो गेब्लेनानै नै बयामाव सोनानै दोनसै बयामसो जागोन ना मागोनथाय। बयामसो जागोन ना मागोनथाय। बयामसो बारगोन नामासै। आलौसो गारोहाय बानलु गोराननि खोथा माने बिराद गोबावजों दिनैसो अलसिया मानसिफोरनि खोन्था नालाय देनो बानानै थाबाय दिनैसो। आरो अखायाबो ओरैबायदि हाबाय दंमोन ना दा साननैसोसो सान्दुं दुंबाय दं माने सान्दुं दुंनायजों मोजां फोरानबाय नङाबाथ' जेलदेब जेलदेब देबाथ' आरो अबाव जानो मानसियानो आलौजोबदों गासैबो। बयामसो फुल जायासै गैला सेस। गथ' गोनाङा दांनो हानाय नङाहाय एकदम मोजाङै सोना दोनखुमा हायाबा फिसाजोआ जै मावथि फिसा जुजिदो आयु दोनखुमाहैनांसिगोन आरो गाहायानो सुजोबनांसिगोन इखो जानाय नंला सुजोबाबा सेस आलौजोबगोन नामा। ओइ दै दासो हां मोनबाय बाब्रे बाब
आलौजोब्बाय मोखां आलौबाय मेगनाबो आइ मोदोम मानि आलौजोब्बाय दा गथ'आ गामिनिफ्राय फैनांगौबाथ' जारला जाथारसिगोन माबा दुगैनांसिगोन